Hey guys, मा बुंनो गाइसफोर नै माबा गोजां बोथोर थां बालथां खुवा खुनायसो नुयो बोथोरफोरखौनो सैथिनोबो आर्लि इन दा मर्निं माने भिडिअफोरखौनो खालामनो गोसो गैले मोनले माथो गाइसफोर मा बुंबावनो चेनेलफोराबो माथो भाइरेलबो जाला ग्रथबो जाला साबस्क्राइबफोराबो माबा बारायनांगौ इनक्रिज जानांगौ माबा बिमानि डिसक्रिसो जालालाय लांजोबबाय माथो गाइसफोर लाजिलायसो लांबाय आङो इउटुब चेनेलाव ओंखारफैनो इउटुबाव दिनैहाय माबा मे दिबस ना मा दिबसनो गाइसफोर खिन्थु बे भिडिअआ माब्ला थांगोन पात्ता गैया दै भिडिअ खालामनानै दोनखानाय मेरला दं आपलड होनो मोनाखै कारेन्ट गैया नेटवर्कआबो गाज्रि जानानै दं रे गाइसफोर माला थांगोनसै बे भिडिअआ माबा मे दिबस ना मा बसनो मानसिफ्रा गोबाङानो माबा दंफां गायदों माबा लेबार दे माबा माबि दे खिन्थु आंनिया मा जाखो गाइसफोर माबा बिमा खर'नि एफा गिदिर बागानाव दंफां बायलाजोबना दं बेफोरखौ दानला जोबनायनिसो दिन जाहैबाय आरोखि गाइस दिनै मा बुंनो दंफां गायनायनि सिगां दंफांफोरखौनो दानजोबनोसो गोसो जाबाय आं गाइसफोर मा बुंनो एफा मोजां दंफां गायबाय बागानाव साफा दाखालिनि बारहुंखाजों 10 दाल 15 दालसो थांबाय फिसा-फिसौखौ लानानै सोरथेनोबो बेफोरखौ साफासो खालामनांगौ आंहा दिनै जारलासो मा बुंनो गाइस फाग्लासो दाउसिनफोरानो सिखारजोबाखै खोमादां एफा फुङावहाय साला एफा रोब खम्बल सिङाव उन्दुलांगासिनोमोन उपाय गैया साला हिन्जावा मा खालामखो बुग्लुं बुगसि बुद्रुनानै नुवाखै रुवा बेनिफ्राय सेखा साला गोदोनायाव फाफ्लियाव होनानै नै दंफांखौ दाननांगौलायनो नै सेस दाखालि माने बारहुंखाजों ओरैबायदि नस्थ' खालामबायना गाइसफोर मा बुंबावनो आरो एसेबां गोदो दंफांखौनो सेफायबाय नै दा बेखौ दाननानै बैथ' हलाथिंसे साइड खालामना दोननांगौ आरो ना केमेरायानो नै भिउफोरानो इसेबां मोजां उथियाखै माने आरदों आर्लि इन दा मर्निं गाइस आरदों आर्लि इन दा मर्निं सानबो ओंखाराखै नै माबा खुवा खुनायथां माथां जादों आरोना बोथोरा एकदम फुङावनो उफाय गैया बे दंफाङाथ' दाखालिनो बायदों गाइस बायनायालाय दंफाङा दाखालिनो बायदों दा सम मोनाखैमोन दा बेखौ दाननानै साइड खालामनांगौ जाहैबाय आङो दंफाङाबो जा गोरा खालि फाग्लासो अयथासार गोरा फाग्ला आखाइ साखाइ थिफुजोबगोन दा र' मा खालामनो उफाय गैया गिदिरलाय गिदिर गासिबो गिदिर गोबाव लागोन दाननायाव
गैया गाइस हाजोबमारासैसो नै आद्रा थाबाय माने दालाय दालायखौ दाननायावनो ओरैबायदि सम नांबायना मा बुंनो दालाय दालायखौ दाननानै गारहरजोब्बाय हलाथिं आरो बे गिदिरखौ दानस'बावनांगौसो बेसेबा टाइम नांगोन सयथिनिबो थुख्रासे दानस'बा 20 मिनिटसो नांखागोन माने दा टाइमाबो 7:30 जाबाय नालाय डिउटि थांनांगौ बेनिखाय बेखौ दा मोना फैनानै मावनोसै आरोना आद्राखौ बहुद मावबाय मेंबायबो दोलाला जोब्बाय सयथिनोबो मा बुंनो गाइस होमबा दिनैनि आंनि खामानि मावनायनि ब्लगखौ बेसेबां दोनथ'नोसै नामा गाइसफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम दाबावलै गाइसफोर बेनिफ्राय साबस्क्राइब खालामनो दाबावथार दे गाइसफोर दे सनाफोर